नै सासे फैबावदो लोगोफोर बेवाइफोरा बायलों बायथिं नायखोन्दो जाथन अबस्थाखौ नाय लोगोफोर बेवाइफोरनि नै गिनद्रि पांलेले बायगोन दे हौवायाबो गिनद्राद्रा लिंलाब लिंथाबनो सानैबो हौवा हिन्जाव एखे मिलायखाथ्र लिंलाब लिंथाब मा खबर खाफाल मोजां मावनो खारग'गासिनो लोगोफोर बासिनो हाया बिहामजोफोरा रायनानैबाबो मावथारनो हायो जेनेबा मानजासिन मावाबा मानजानो ओंखारखायो हेलौ लोगोफोर गुड मर्निं होननांसिगोन थ' वेलकाम बेक टु एनादार भिडिअ दे थ' जियानो जा नै लोगोफोर मा लानांदों नुवाखै हाबा जाबा बेबायदि अबस्था जायोने एन्जार रागाजों हरगासिनो नै जोंनिया दुब्लियाव थाङैनि दहाय फुंनिफ्राय लिंगासिनो आरोना आंखौ लोगोफोर दुब्लियाव ओमफ्राय आं फैयाखै दा नै बारलांनांसिगोन बारनो हाया जायो जाम्बि बिखौनो देन्जार दावलि होनखायोलै आंखौसो नै लोगोफोर दुब्लियाव दिनै खोथिया फुनो फैदों खोथिया फुनो माइ गायनो नै जोंना दुब्लिया बेथिंनो मा रखम ना माबायदि मोजां दुब्लियाव नै थिग्लायाबो गोसोम जासिनाय बार सेस दैज्लाङाव खामजोबसिगोन दा गायनाय फुनायनि दिन लोगोफोर माइ गायनो लाना फैदों नै बेयाव गायगोन आरोना बेनिफ्राय बै माथावरिसिम आरोना जोंहानि हाया बै नै खोथिया बेयाव फुगोन ओमफ्राय फुखांबाय माखासे ओमफ्राय बे माखासेखौ आरो फुनांगौ नालाय ओंखायनो ओमफ्राय दा रोगानो फैफादों आरोना आंबो खोथिया रोगानो फैफादों खोथिया फुनो आंथ' फुवा हाबनायबो जाया बारा दुब्लिफ्राव ओंखायनो खस्थ' मावनायबो जाया नालाय हानो नागिरा थ' जियानो जा ट्राइ खालामनि एसे फुनो नाजानि होनदो बादुलाया नै खोथिया लायनांदो बादुला नुखौहाय खोथिया लाना फै खोथिया बादुलाया नै बाखायनो थिखोनो हाला मानसियानो मेंबायबो नै मेंबाय फाग्लासो लगाव दे गायजेनग्रोसिगोन नै लोगोफोर फुलुंग्रोदो होदो होननोसै स्टार्ट खालामसिगोन प्रभु बुरजा थायथोंसैलै होनदो लगाव औ बुरजा थायनायब्रा आखियाजोंसो गायो माने आखियासो गायनांगौनो आयौ मानिफ्राय रोंसिखोलै देन्जारसोना फार्स्ट गायजेननायखौ आखियाजों गायग्रोनांगोन लोगोफोर ओमफ्राय बे बाखिनाखौनो आखियाजों गायजोबनो हागोन ए बे आखायाव लानाय खिनिखौ आखियाजों गायगोन आरो ए आखियाजों गायग्रोनांगौनो लोगोफोर फार्स्ट लानाय खिनिखौ मा नेम आंबो मिथिलायलांला दै ना मा नेम मिथिया दै लोगोफोर फार्स्ट गायजेननायखौ आखिया गायनांगौनो आरोना ओमफ्राय खुलुमनानै गायबाय थिख्लिया होमबा जिया नै बेनि उनाव माखासेखौ आगदाजों गायसिगोन नामा बियो दा बेनिफ्राय आगदा गायसिगोन बे जोब्बाथाय आगदा गायसिगोन लोगोफोर नै लोगोफोर एबार जागायबाय आगदा गायनाय नामा एबार आगदा गायसिगोन ए रोंसैलै हिनजावखौलाय बोरैबा बुलावनो मावथि मोनबोबाय एसे लोगोफोर मावनो रोंखाया बोरैबा मावथि मोनबोबाय एसे हिनजावखौलाय इसोरनि अननायाव आं मावाबाबो खारग'यो बर्थमानाव नै गायनायावथ' मोजांलै रोङो लोगोफोर थिपेटपेटनो रायबावलै दा मासिबां हायो सानसेयाव दिनै देखायगोन आङो जोबजासिम नायलांदो दिनै दे सानसे ब्लग दिनै जोबजासिम नाय दे लोगोफोर नै सासे फैबावदो लोगोफोर बेवाइफोरा बायलों बायथिं नायखोन्दो सानैबो गिन्द्रिलै गेन्द्रि हौवायाबो पांलेलेबना बेबायदिनो
खाथि खाथि गायनांगोन एसे गुबुं गायनांगोन एसे गुबुं दासो सानै न'आव माइ गायग्रा फैबाय खारग' सिबसिगोन मावनो गुबुं गायनांगोन गुबुं वा एक्सपार्ट माथो बेबो गायनायाव होदो ब्रेडनो हा खोमसि नुयो नैथिंनिफ्राय माबाया सान्दुङा ओरै दंना लोगोफोर ओंखायनो एसे खोमसि फैगासिनो बिसोर सानैनि माइ गायनायखौनो भिडिअ लानो फैदां दिनै बिजाबजालि सानै गायनायखौनो थिख्लिजों बेजों वा गायदों माथो बेबो बिराद स्पिडनो वा होथारदोलै एसे गुबुं गायनांगौनो खाथि गायनांगौ एसे हा मिस्थि बेना सिंग्रा जाग्रा रोगालायनांसिगोनलाय लोगोफोर बिसोरनो दिनै खैथायाव लायनांगौ 10थासोआव 9ता 10तासोआव दा मिन्थियाना आं टाइमखौ नुवाखै नै टाइम नायनांगोनसो 10:30 मेथाइ लायनांगौनो लोगोफोर बिसोर सानैनिया माइ गायनायनि सानै मावग्रा फैबाय नालाय माइ गायनाय हाजिरा लानो दरखार गैला बिसोर सानैजोंनो गायजोबनो हासिगोन दा बर्थमानाव ओमफ्राय मालाय बिखुनजोआ जयै मोनजासिगोननो नैबे बिथाङा मा खबर खाफाल मोजां मावनो खारग'गासिनो लोगोफोर बासिनो हाया बिहामजोफोरा रायनानैबाबो मावथारनो हायो जेनेबा मानजासो मावाबा मानजानो ओंखारखायो बुखायनो मावाबा लोगोफोर बिहामजोफोरालाय जेनेबा मावालाय होना सानैबो थिनबानो मावो जेनेबा मावखायो आरोना लोगोफोर रायनानैबाबो मावहोनो हायो मावो खारग'गासिनो नै बिथाङा दा बर्थमानाव ओंखायनोथ' दा ओमफ्राय खालि खोथिया फुनांगौ नै इनियाव मावाबा माखौ जानो गायनायखौनो एदावगासिनो नैला सासे आरो हा खोथिया माखौ इखौ आं बेयाव थाफाबाय थाबा लोगोफोर दिनै सेस जागोन बायदि मोनदां खारनाय नामसिना बेनिफ्राय आंनाव जाखाया दुब्लियाव एक्सपिरियेन्स गैखाया लोगोफोर जियानो दा बे मोननैखौ रोगाना हैनोसै आं बिसोरनो गायनो दे लोगोफोर ओमफ्राय जोङो दा नै बिथांजों आंजों जोङो माबानो थांनि खोथिया फुननांनाय जों खोथिया फुननांनाय जों लोगोफोर दा खोथिया ओमफ्राय माइ गायग्राफ्रा गायबाय थाथोंसै जों खोथिया फुहैनोसै ओइ ला बेयाव फुननो नागिरदों बेयाव बेखौ फट' थिखांनो होनो नागिरदों आङो दा बे हायो ना हाया नायनि लोगोफोर फट' थिखांना होनांगौ आं जेनेबा बैयाव थामनेल लानांगौ ना नैयाव लोगोफोर बेनि थाखाय लाना फैदों आं थामनेल लानो जों खोथिया फुनोसै एबार खोथिया लागा नैखो लोगोफोर लोगोफोर फुग्रोना लानि दे दायनैसो एसे फुग्रोना लानायनि उनाव दायो बानायगासिनो आं भिडिअ दै मायाव चिपेट गिदिंबाय नोंलाय ओइ गोलैगोन जाम्बि माथिं फैदों सेन्देल फुनानै बाराबा फिस्लायनानै दुब गोलैनो लुगैदों बे जस'गोन सेन्देल फुनानै बार सामस्लाय नै लोगोफोर बे जाम्फैया जोंना बे दंग'आ बिराद मोजां जायो मानो होनबा बे दुब्लियाव बायसान्सनि थाखाय दै गैया जायोबाथाय पाइप दंखायो ओरैजाय सिंथिं खुलिना होबानो स' मोनहैखाबाय बिदिनो दै हगारहरो नालाय बिराद मोजां बे मोनसे दंग'आ जोंना दै गांबायनो दा सिथ्लाया दै लोंसिनो बोरै दै गैया आंबो लोंनि सान्दुङाव दोननो सायायाव दोनदो थेंगन नायगोन दे मानसि अबस्थाखौ नाय लोगोफोर बेवाइफोरनि नै गिनद्रि पांलेलायबायगोन दे हौवायाबो गिनद्राद्रा
लिंलाब लिंथाबनो सानैबो हौवा हिन्जाव एखे मिलायखाथ्र' लिंलाब लिंथाब लिंलाब लिंथाब बांलेबनो लोगोफोर सानै माइ गायनायजों ओमफ्राय नै आरो बाबायाबो गायफादेरबावबायसो नै न'नि खिनाजोंनो फोजोबनो हागोन बेखौ सानसे मोजां गायोबा ओइ खोथियाखौल' फुजोबनो हानांगौ आरो आइया फुगासिनो दा ओमफ्राय खोथियाखौ बिसोरना मा जायो बिसोरो ओमफ्राय नोंसोरथ' बेदर जाया दां दिनै जाया बेदर लाबोनो फैसा दं नोंनाव होनखायलै बाबानियाव बाबानि बिना लांनांगोन नै बेनाव बिसोरनाव मालिका लोगोफोर आंनाथ' थाखाया फैसायानो थाखाया मारिनानै 0 जाना थाखायो दैखौ लोंनोसै आंबो एसे लोगोफोर दिनैथ' नोंबाजिया माइ गायदों नोंथांमोना मिथिखादों सिख्लिया ओमफ्राय ओंखायनो नै दा आं बेदर संनो नागिरदों आरोना नै बिसोरनि थाखाय दा फैना जाफैथों माने दुब्लियाव थाबा आरो बा मोजाङाव फैना जाफैनो लुगैयोना ओंखायनो सबायजों बेदरजों बेयाव संगासिनो ओमफ्राय दा गेसाव जेनेबा नै बे बेदरखौ संसै आरो एक्सट्रायैनो दा फैनानै बरिया जाफैथोंसै बेयो मलनो लोगोफोर ना बरिया संना दोनसै गोथावनो नायलामायदो आंनि संनायखौ ना मा होनो दुब्लियाव थांना फैनानै दा गोथाव जाफैथों फाग्लिया संना दोननां बेनो लगाव गाइस लगाव थ' लोगोफोर नै देनजार गोथाव संना दोननां सिख्लिनो दा फैना जाफैथों लोगोफोर मलनो लोगोफोर मस्लाखौ होबाय आं एरनांसै दासो मोदोमसिगोन एबारसो फुरा जाब्रां जिरा सामब्राम गुफुर देनाय आरोना बे गोहोजों फ्लेभार फैदों एबार बेयाव लोगोफोर नै बे बुस्थुखौ होफागोन आङो एसे ग्रेभि बानायनांगौना जानो मोजां एसे एरनायनि आरोना बे बुस्थुआ लोगोफोर होमबा जोंनो दिनै देनजार स्पेसियेल बानायना दोननो नागिरदों आं नोंसोरलाय दब्लायसे खावसे सानैजों इसिबांल' हाबाय र' बेदर मोनथ'वाखै नेथ' दे देनजार संगासिनो आं लोगोफोर दिनै बेदर बिसोरनि थाखायनो दुगैलायनाय सम गैया दा गोथावथावा एसे जाफैदों होनना संना दोनदां नायफैदों लोगोफोर माइ गायबा हौवाया खामानि गैयाबा संनानै गोथाव दोननांगौ माइ गायनानै गोथाव जाफैयो गोथाव जाफैनो लुबैनो दोनखादां नैबे एसे साफा जि मोजां नुबाय दा दै होनोसै दसे थानानै लोगोफोर मिथिबायना मोजाङै एवफ्रामग्रोखानांगौ नङाबा लास्टाव गोथाव जाया बे बुस्थुआ देनजार होखाबाय आङो एबार संनाया ओमफ्राय बेयाव आरो मा होनो लोगोफोर सबायजों माबाजों सबायजों बयलार बेदरजों बेयाव अराव संगासिनो आरोना नै बेयाव संगासिनो सबायजों बयलार बेदरजों बिसोरखौ दिनै खस्थ' खालामनाय देनजार जाहोनो नागिरबाय लोगोफोर मिथिबायना आं संग्रा जाबाय नालाय दिनै ओरैबायदि देनजार बिदिनो जानांसिगोन उफाय गैया लोगोफोर जोङो दायो नायनिसै बुस्थुखौ माबायदि जाना थाखो नै केरेलाखौ थुफ्लेयाखै आलुखौ थुफ्लेदां देनजार बरिया ग्रेभि जानांगौना आङो I love gravy and juice लोगोफोर आंनो बिदैखौसो नांगौ बिदैखौ बिदिनो जानाङोना बेदर रग'बाथाय आं जाखाया लोगोफोर देनजार बोरैबा मोनखायो आं बिदि ग्रेभि मोनजायोबाथाय आं देनजार सान्थि आरो एकदम मल जाखायो नै आथा दासोना बेखौ ओंखामजों एसे जा आयौ सुल'लायनो हायो जि मोजां जायोना गोथावनो लोगोफोर नै मोनबाय ओमफ्राय बेयाव एक्सट्रा मस्ला जेबो होआखै आरोना लोगोफोर जास्ट सामब्राम ओमफ्राय जिरा जाब्रां फार्स्टआव देनायानो बेनो सामब्राम गुफुर ओमफ्राय बानलु देनायानो बेनो ओमफ्राय बेलेग मस्ला होला बायदिसिना बेलेग मस्ला होयोबा गेस जायो
नुवा लोगोफोर ओंखायनो जाबाय आयौ मल मल जाखाबायलै नै आयौ दा बेयो मोनखाथारबाय लोगोफोर ओमफ्राय बेनि उनाव आं ना बाथोनखौ नाखौ सावहैनोसै दा ना सावनो थांनो नागिरदों ना बाथोन खालामनो नागिरदों बाथोन बेजों लोगोसे लोगोफोर नै आङो दायो ना बाथोन माबानो नागिरदों नै नैयाव ना दङ नै बेखौ सावनो नागिरदों आरो ना लोगोफोर सावनानै सामब्राम गुफुर एसे गोथां लगायनानै बानलु होनानै थाव एसे होनानै थाव गोथां देनजार बरिया बानायनो नागिरदों मल नै बेखौ बाथोन दिनैबावले सिखारनो रोंखानाय नंला बिसोरो जानायनिफ्राय लोगोफोर नै गुजिलाखाबाय आं बेजों सुनोसै सावनोसै आरो ना नैबेयाव दङ